हेलो गाइस नै दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं बेंगलाव आंनि दखाननि माल लायनो थांगोन बिनि थाखाय दिनै मोनसे ब्लग बारबिसा वेस्ट बेंगल भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आं लोगोफोर। नैबे ब्रिजआनो जाहैबाय संकस दैमा। फैयै फैयै दा सफैबाय जोङो नै बारबिसा सारिआलि दखाननि लामाजों थांसै। फाइनालि गाइस नै दखानखौ मोनफैबाय। फैबाथाय लांजोबनो लुगैयो मा लानो। मा नांगौ लांफैनो हागोन नै बिराद हलसेल। जा लानांगौ लाखाबाय लानायाथ' नैखौ लांजोबनोसै। मालिकखौ रायलायनो थिनबाय आङो फंसे मालिकआ रायलायफेरैखाय राजिनो रायलायाखिसै लाजिनायखायनो। दिनैनि ब्लगआ एसेनोसै।